गोजोन फुंबिलि बयनिसिमबो बड' इनसाइट 24 आव नोंथांमोनखौ बरायबाय। नोंथाङा बर' रावजों सानफ्रोमबोनि बर' खौरां, सोलोंथायारि, थुलुंगायारि आयदा आरो गोनां फोरमायथि मोनबाय थागोन। दिनैनि फुंबिलिनि खौरांखौ आं नोंथांमोननि सिगाङाव फरायथिनो लादों। आसा खालामो नोंथांमोना खौरांखौ जोबजासे खोनासंगोन। गिबि खौराङावनो दङ भारत पाकिस्तान दाङाबाजि बांनायनि गेजेरावनो क'क्राझाराव सुबुं रैखाथिनि ड्रिल खालामदों। भारत आरो पाकिस्ताननि गेजेराव बांलांनाय जेंनानि फिननायाव क'क्राझार जिल्ला खुंथाया बुधबारनि मोनाबिलियाव मोनसे गिदिर बिबांनि नोगोरारि रैखाथि मक ड्रिल खालामदोंमोन। इमारजेन्सिनि थियारिफोरखौ आनजाद नायनो थाखाय रायजो नाङै नाजानायनि बाहागो महरै क'क्राझार रेलवे स्टेशनाव बे ड्रिलखौ खुंनाय जादोंमोन। नखर बिफाननि बिथोननि उनाव बे हाबाफारियाव एखे सानावनो गासै आसामाव खुंजानाय मोन 23 मक ड्रिलफोरनि गेजेराव मोनसेमोन। बिथांखिया बेखौ नायबिजिरनायमोन दि खैफोदनि समाव गुबुन गुबुन हरखाब सिबिथाइफोरा बेसेबां गोख्रै आरो गोहोम गोनां फिननाय होनो हायो। आसाम पुलिस, एनसिसि, एनएसएस, एसडिआरएफ, नोगोरारि रैखाथि, सावफाहामारि इउनिटफोर आरो अर आरो इमारजेन्सि सिबिथायनि हानजाफोरा बे अपारेशनाव बाहागो लादोंमोन। क'क्राझारनि डिपुटि कमिशनार मासान्दा एम पार्टिनआ ड्रिलखौ नायदिंदोंमोन आरो बुंदोंमोन दि जिल्लाया मिरु सोरखारनि बिथोनफोरखौ गोख्रोङै फालियो। जों जायखिजाया जाब्रबथाय थासारिखौ सामलायनो थाखाय आबुङै साखाफारा आरो थियारि, बिथाङा खौरां बिजोंनो बुंथिदोंमोन। मावख'आरिफोरा बुंदोंमोन दि बे ड्रिलफोरा गुबुन गुबुन एजेन्सिफोरनि गेजेराव गोरोबलायनायखौ साबसिन खालामनो थाखाय जायो आरो जाहाथे नंगुबै जाब्रबथाय जायोब्ला बिसोरो गोख्रै आरो साबसिन फिननाय होनो हायो। नैथि खौराङाव दङ एशियान आर्म कुलिं चेम्पियनशिप 2025 आव आसामनि अभिनव गौतमआ भारतनि थाखाय ब्रन्ज मेडेल देरहादों। खानापारानि आसाम आबाद मुलुगसोलोंसालिनि जुनार फाहामथाय बिगियान फरायसालिमानि फरायसा अभिनव गौतमआ एशियान आर्म खमलायनाय चेम्पियनशिप 2025 आव ब्रन्जनि मेडेल देरहाना आसाम आरो भारतखौ गोग्गा होदोंमोन। बे हाबाफारिया 3 मेनिफ्राय गोदान दिल्लीआव खुंजादोंमोन आरो बेवहाय जापान, इरान आरो काजाकिस्ताननि गोख्रों हानजाफोरजों लोगोसे 21 एसियानि हादोरफोरनि बाहागो लागिरिफोर दंमोन। गौतमआ लाइमोन हौवाफोरनि 75 किल'ग्रामनि बाङाइ आखाइनि थाखोआव बादायलायदोंमोन। गोबां गोहो आरो रोंग'थिजों बिथाङा मोनसे गोब्राब बादायलायनायनि उनाव 3थि जायगा आवग्रिनो हादोंमोन। बिथांनि देरहानाया बांसिन जुनियामोन मानोना बिथाङा मोनसे गेजेर हायुंआरि थाखोआव भारतनि फिरफिलाखौ दैखांनो हादोंमोन। करिया, चीन, फिलिपिन्स आरो पाकिस्तान बायदि हादोरफोरनि एथलीटफोराबो बाहागो लादोंमोन, जायजों बिथांनि देरहानाया आरोबाव गोहोम गोनांसिन जादोंमोन। थामथि खौराङावनो दङ काछारआव 4.5 कौटि रांनि ड्राग्सजों लोगोसे सानै सुबुंखौ हमदों। आसाम पुलिसआ भारतनि बेरेखा पस्टनि थाखाय सानैखौ हमदों। ड्राग्सनि सायाव मोनसे गेदेर सिग्रोमनायाव आसाम पुलिसआ सिलचरनि सालसापारायाव सानै सुबुंखौ खायो आरो 4.5 कौटि रांनि हेर'इन आरो आफिं जब्द खालामो। अपारेशनखौ गिबि मन्थ्रि हिमन्त बिश्व शर्माया रोखा खालामदोंमोन, जाय काछार पुलिसनि नाजानायखौ बाख्नायदोंमोन आरो बुंदोंमोन दि ड्राग्सनि हेंथायै दावहाया गोख्रोङै सोलिबाय थागोन। मोनसे गुबुन आपडेटआव बावैसो सिगां पहलगाम उदखारि गाग्लोबनायनि उनाव पाकिस्तानखौ रैखा खालामनायनि दायाव सानै आरोबाव सुबुंफोर सनितपुर साजिद आहमेद आरो गवालपारानिफ्राय रजन आलीखौ खानाय जादों। बेजों रायजोआव बेबादि हमजानायनि गासै अनजिमाया 45 जाबाय। गिबि मन्थ्रिया बुंदोंमोन दि हादोर बेरेखानिफोरनि हेंथायै राहा थाथ'नाय जानाय नङा। सासे मावख'गिरिया रोखा खालामो दि दायनिगिरिनि बेरेखायै आयेनारि राहा लानाय जादों। ब्रैथि खौराङावनो दङ बनरागाव खाग्राबारियाव रोंग'थि सांग्रांथि हाबाफारि खुंफुंदों। मैया बनरागाव खाग्राबारि कमिउनिटि हलआव मोनसे रोंग'थि सांग्रांथि हाबाफारि खुंनाय जादोंमोन। बे हाबाफारियाव बनरागाव बियाबनि सिङाव थानाय गुबुन गुबुन भिसिडिसिनि लाइमोन आरो हारिनि सोद्रोमाफोरा बाहागो लादोंमोन। मानगोनां एमएलए श्री लरेन्स इस्लारिया हाबाफारियाव बाहागो लादोंमोन गाहाय आलासि महरै आरो गुबुन गुबुन बिफानफोर आरो टिसिएलसिनि गोजौ थाखोनि मावख'गिरिफोराबो दंमोन। बे हाबाफारियाव ओनसोलारि लाइमोनफोरखौ गोहो होनाय आरो जिउ राहाखौ साबसिन खालामनायनि थांखिजों रोंग'थि जौगानाय, साख्रिनि खाबुफोर आरो सोरखारि बिथांखिफोरनि बादै सांग्रांथि गोसारहोनायाव गोसो होदोंमोन। बाहागो लागिरिफोरा मोनसे साबसिन इयुन दानो थाखाय गोनां खौरां आरो थुलुंगा मोननो हादोंमोन।
बाथि खौराङावनो दङ दतमा ICDS मावथांखिनि सिङाव हुइलचेयार आरो हियारिं एड्स राननाय जादों। आइजो आरो खुदिया जौगाथाय बिफाना कक्राझाराव दतमा ICDS मावथांखिनि बाहागो महरै गोनांथि जानाय सुबुंफोरनो हुइलचेयार आरो खोनासंग्रा हेफाजाब रानदोंमोन। बे हाबाफारिया एलिमक'नि हेफाजाबाव खुंजादोंमोन। बे नाजानाया जर'खा गोनांथि गोनां सुबुंफोरखौ हेफाजाब होनो आरो गासै बिटिआरआव मोनसे थाफादेरनाय समाजखौ जौगाहोनो थाखाय बिफाननि गोख्रों रादायखौ दिन्थियो। बे हाबाफारिनि थांखिया मुलाम्फा मोनग्राफोरनि जिउखौ जौगाहोनाय आरो बयनिबो थाखाय समान खाबुफोरखौ रोखा खालामनाय। खौरांखौ जोबजासे खोनासंनायनि थाखाय गोजोननाय थाबाय।